खुलुमबाय बेलासेनि गोजोन हामलायनाय जासिना जों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ दिनै फरायदों आं रमेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ हायर सेकेन्डारि आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि टप 10 आव जरहाटनि कौशिक कसारिया नैथि जायगाखौ आवग्रिनो हादों। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मुसलपुर खोन्दो मावख'नि बेन्दोंआव 2019 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव पास खालामनो हानाय टप 10 फरायसाफोरखौ बरायदों। HS आरो HSLC आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ क'क्राझाराव मान बावदों। उदालगुरि अराङाव सासे फरायसाया आनजादाव पास जानो हायैनि थाखाय जिउ फोजोबनानै लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला UN एकाडेमि जुनियर कलेजाव HS फाइनाल रिजाल्टआव टंला UN एकाडेमिनि फरायसा फरायसुलिफोरा मोजां रिजाल्ट खालामनो हादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। हायर सेकेन्डारि आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। चिरांनि थरायना नम्रिता नाथआ 6थि फारिलाइ मोननो हादों। आसाम हायर सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलजों खुंफुंजानाय 2019 बोसोरनि गोजौसिन गेजेरारि थाखोनि जोबथा आनजादनि फिथाइखौ फोसावनाय लोगो लोगो दुलाराय आसामाव फरायसा फरायसुलिफोरनि गोसोखौ रंजाखांनाय लाबोदों। लोगोसे देग्लाय बोसोरनि हायर सेकेन्डारि आनजादनि रिजाल्टआव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बङाइगाव रिफाइनारि हायर सेकेन्डारि फरायसालिनि बिगियान आयदानि फरायसा नम्रिता नाथआ 472 नम्बर मोननानै दुलाराय आसामावनो 6थि फारिलाइनि मासि आवग्रिनो हानाया फोरोंगिरि बिमा आरो चिरां जिल्ला नाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। हायर सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि टप 10 आव जरहाटनि कौशिक कसारिया नैथि जायगाखौ आवग्रिनो हादों। प्राग ज्योतिका जुनियर कलेज जरहाटआव आरिमु आयदायाव फरायनाय कौशिक कसारिया HS फाइनाल आनजादाव आसामनि मादावनो नैथि जायगाखौ आवग्रिनो हानाया कलेजजों लोगोसे बर'फोरनि मुं लाबोनो हादों। मख'नो गोनांदि कौशिक कसारिया मोनद' आयदायाव लेटार लाखिनानै गासै 475 नम्बर मोननो हायो। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। HS आरो HSLC आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान बावदों। प्रत्येक क्लासत बे हक बा ग्रुपते हक आंनि प्रि एडुकेशन हिसाबै जिमान फिस আছে UN एकाडेमिनिफ्राय मेट्रिक आनजादाव 89.16 जौखोन्दो आरो HS आनजादाव 100 जौखोन्दो उथ्रिसारनो हादों। BTADनि सदर सहर क'क्राझार नोगोराव थानाय गंसेल' बर' बिजोंनि फरायसालि UN एकाडेमिनिफ्राय सेबाजों खुंजानाय मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ सनिबाराव बरायो आरो मान बावो। क'क्राझार UN एकाडेमि फरायसालिनिफ्राय मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजादाव 100 मासि आजावनानै उथ्रिसारनाय फरायसाफोरनि गेजेराव दुलाराय आसामावनो बर' बिजोंजों फरायनानै बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय UN एकाडेमिनि फरायसालिनि फरायसा रिजु बरगयारी आरो हायर सेकेन्डारि आनजादाव UN एकाडेमिनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननानै उथ्रिसारनाय फरायसा खुन्थलाय बसुमतारीजों लोगोसे UN एकाडेमि फरायसालियाव देग्लाय बोसोराव बोसोरनि साबसिन उथ्रिसारनाय फरायसाफोरखौबो मान बावो आरो बरायो। UN एकाडेमि फरायसालिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारीनि आफाद दैदेननायाव खुंफुंनाय मेट्रिक आरो हायर सेकेन्डारि आनजादाव जौसिन थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लायो UN एकाडेमिनि मासिगिरि बारग' रायजो सभानि MP उरखाव गोरा ब्रह्म, क'क्राझार जिल्लानि फरायसालि नायदिंगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म, मिरु एबसुनि लोगो नेहाथारि खोरोमदाव औवारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि जनगुजिर, सेरफां जनता फरायसालिनि बिबुंगोरा डक्टर आदाराम बसुमतारीजों लोगोसे फरायसाफोर आरो नखरनि बिगोमाफोर। क'क्राझारनिफ्राय बिनजय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मुसलपुर खोन्दो मावख'नि बेन्दोंआव 2019 इं मायथाइनि HLCC आनजादाव सेथि थाखोआव पास खालामनो हानाय टप 10 फरायसाफोरखौ बरायदों। बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव हाबाफारिखौ खुंनाय जायो। गासै सा 19 फरायसाफोरा टप 10 आव जायगा मोननायखौ बरायनाय जायो। ईश्वरनि जि सुपार पावार बे जोंनि मेलेमाव दं आरोखि बेनि सिङाव दं। मोदायनि गोहोआ जोंहा बेयाव दंजोबो। टप 10 नि सेथि जायगाखौ लानो हायो बाथौ आश्रम हाई स्कुल मेदागादनि फरायसुलि सन्जिता मुसाहारिया। बे बेलायावनो माननि आलासि महरै
बाहागो लानो हानाय जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि मावथिगिरि नोंथांमोन सन्जिता मुसाहारिया गासै 90.83 जौखोन्दो लानानै डिस्टिंक्शन मोननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। ब्यूरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला UN एकाडेमी जुनियर कलेजाव सेबाजों फोसावजानाय HS फाइनाल रिजाल्टआव टंला UN एकाडेमीआव फरायनाय फरायसाफोरा मोजां रिजाल्ट खालामनो हादों। गासै 46 फरायसाफोरा आनजाद होदोंमोन। बेनिनो सा 16 फरायसाया सेथि थाखोआव आरो सा 18 फरायसाफोरा नैथि थाखोआव आरो सा 13 फरायसाफोरा थामथि थाखोआव उथ्रिसारनो हायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला आसाम नाङैनो बड' एडभान्सआव 98 नम्बर लानानै उथ्रिसारनो हायो मिस अनजालि बर'आ। आं उन्दैनिफ्रायनो आबौमोननि न'आव थानानै फरायदों आरो आंनो जाखिनि खरसा नांगौ आबै आबौ आमाइमोना होजोबदों। आं इयुनाव कलेजनिनो प्रफेसर जानो सानो। बे बुब्लियाव टंला एबसुनि कृष्ण बर' बिथाङा बेबायदिहाय बुङो। अदालगुरि अराङाव सासे फरायसाया आनजादाव पास जायैनि जिउ फोजोबनानै लादों। 25 मे खालाराव फोसावनाय हायार सेकेन्डारि आनजादनि फिथाइयाव गाज्रि जानायनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। जिउ फोजोबना लानाय हौवासाया KBR जुनियर कलेजआव फरायोमोन। एग्जामाव जेनेबा गावनि रिजाल्टखौ माने फेल जानाय खोनानानै बिथाङा गावनि जिउखौ माने सुइसाइडजों फोजोबना लाबाय। अरांनि गुरुबान्दा गामिनि लहित डेकानि फिसाज्ला जुतिन्द्र महन डेका मुंनि सासे फरायसा गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। जोंनि खौरांगिरिया फोरमायहरनाय बादिब्ला हायार सेकेन्डारि आनजादाव फेल जानायनि जाहोनाव गावनि न'आवनो फासि नांनानै जिउखौ फोजोबनानै लायो। बे जाथाय जानायखौ कलेजनि फरायसा लोगो बिबुंगोरा आरो ओनसोलनि सुबुंफोरा जोबोद दुखु फोरमायदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला जिउ फोजोबना लानाय हौवासानि नखरा जोबोद गोरिबमोन। बिफाया हाजिरा मावनानै खुनुरोखोम नखरखौ सामलायोमोन। दानिया सोंथि सिखारो गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय सोरखारनि आसनिफोरा बबेयाव बाहायजादों? अदालगुरिनिफ्राय साबाय बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।